बोहैनाय दैनि ना बिराद मोजां बिराद थाजा थाजा नामोन। हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान बक्स चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। नै लोगोफोर आं दिनै जोंनि गामिनि खानिफुर दैयाव बेसेबां माबायदि ना मोनो आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों। ओरैबायदि मोजां मोजां ना नोंथांमोना नायदो जोंनि बे खानिफुर दैसायाव माबायदि ना मोनो। खोथिया बाहायनो बेसेबां मोनखो माब्रै ना बेसे माबा मोनखो? ओरैबायदि ना मोजां मोजां ना मोनबाय ना। गोलैगोन दे एकदम बिराद मोजां मोजां आं दांनायाव बिराद मोजां मोजां मोनबाय। ओइ मा ना होनदों बेखौ? बिराद मोजां मोजां ना। आगोलनि बेरें गिदिर गिदिरा गैला नामाब्रा? आगोलनि बेरें गिदिर गिदिरा गैला नामा? बेनिफ्रायनो जोंहा मोनाबाय दा मोनानि जोंहा ओंखाम जाबाय। जोंहा ओंखाम जादों ना मोनानि गियाना लोमजानानै दासान्दि ओंखामखौनो जानाय जाया मोजांखौनो जानाय जाया। खिन्थु साननै सानथामसोआव बियो ओरैबायदि इन्टारेस्ट जादों दाउ बेदर जों बिराद मोजां जाबाय थादों बियो। दाउ बेदर खालामना होनाय जाबाय ओंखामखौनो जानो नागिरा ओंखायनो माने एसे एसेल' जाबाय थानाय जायो। ओमफ्राय खिन्थु दाखालिबो बिराद मोजां जादों। ललिपपा नोंनि बाहागा बिराद मोजां जाबाय। आरो लुसाव लुबैबाय बियो। दिनैनि ओंख्रियाबो सिम्पोलबाबो इउनिक दिनैनि एसे जुदा जुदा। आबैया गैया दिनै फेरलेबोथेब ओंख्रिया सोरबा अमा बेदर नैबे ललिपप दाउ ना लकेल चिकेन। बेनिफ्राय आंनिखौथ' बुंनांला आंना साबसिन बयनिफ्राय साबसिन आंना नैबे पटल नैबे जाहैबाय अनला ओंख्रि अनला टमेट' बेनिफ्राय आलु बेदर नैबे। ओमफ्राय आंनि बयनिख्रुइ साबसिन दंबावोमोन आंनि बयनिख्रुइ साबसिन बेखौ खोन्थाबा दानो लुबैजोबगोनसो। नैबे माबे सिनायनो हागोन नैबेखौ माबे सिनायनो हागोन बेयो मा जिनिस? बेयो जाहैबाय मैखुन। फोथाराव मैखुन दाउथेन मैखुन होनो बेयो। आं दहाय खाहैदों फोथाराव दान्दिसे खाहैनाय लोगो लोगो मोनबाय। सुनाङालै दे जायो। ललिपपखौनो खोलैबायसो नोङो। अब्ला जाबाय ओंखामाबो जादो ओंखामखौ जादोलाय दे ओंखामा जादों। दा बिदिब्ला दिनैनि बे ब्लग्सखौ बेखिनियावनो फोजोबबाय। दा अब्ला नोंथांमोननि गेजेराव लोमजागायाखै भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरोबाव बिनिफ्राय नोंथांमोना जुदि गोदानै आंनि बे चेनेलाव फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो बिनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव गुरै आर'ज गाबनाय थाबाय। दा बिदिब्ला भिडिअखौ नायजोबनो थाखाय फिन खनसेबाव साबायखर बावनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय। दा बिदिब्ला बाय बाय।